सेथि नैथि आरो थामथि लिस्टनि PMAY-G न' मुलाम्फागिरिफोरनि नखराव थांनानै खौरां लाहैनाय हाबाफारि मावफुंदों। चिरां जिल्लानि बेंटल सेरफां UPL प्राइमारिया सरकारनि न' मुलाम्फागिरिफोरनि नखर नखर थांनानै लुफुंजानाय आरो लुफुंजायै न'फोरखौ नायदिंहैयो। लोगोसे UPL सरकारनि 3 बोसोरनि बैसोआव आबुं जानायजों लोब्बा लाखिनानै लुफुंजायै न'फोरखौ थाबैनो लुफुंनानै होनायनि थिरांथा खालामो। PMAY-Gनि न' लुफुंनाय मुलाम्फागिरिफोरनि लुफुंनानै होनायनि थाखाय बिटिआर सरकारनिसिम गोरबोनिफ्राय गोजोननाय जासिहरनायखौ बे समाव नुनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि बे हाबाफारियाव बेंटल सेरफां प्राइमारि आफादनि आरो नेहाथारिजों लोगोसे UPL दोलोनि गुबुन गुबुन बिबानाव थानाय बिबानगिरिफोरखौबो खौसेयै बाहागो लानायखौ नुनो मोननाय जादों। खौरांगिरिफोरनि सिगाङाव बाहागो लानानै बेंटल सेरफां प्राइमारि नेहाथारि राजिब बसुमतारिया खौरांगिरिफोरनि सिगाङाव मा बुंखो फै जों आबुङै मिथिना लानि। नायदिंनायनि मेन थांखियानो जाहैबाय बिटिआर सरकारा दिनैसिमाव 3 बोसोरनि बारबाय, मैयासिमाव बोसोरथाम फुरा जाबाय। दा बेनि थाखायनो बिटिआर सरकारनि मावफुंनायखौ लानानै आरो बिटिआर सरकारा नैबे 3 बोसोराव 1,60,000 न' होनायखौ आबुं महराव खालामनो थाखाय, आबुं महर जाफुंनो थाखाय बेखौ लानानैनो बेंटल सेरफां प्राइमारिया गासिबो आफादगिरि, लोगो आफादगिरि गासिबो मेम्बारफोरखौ लानानै दिनै बेंटल सेरफांनि सिङाव थानाय साफ्रोमबो न' मोनगिरिफोरनि न' नायदिंनानै जे न'आ बेसेबां अबस्थायाव जाखो, माबायदि जादों, माबायदि जायाखै बेखौ दिनै जों नायदिंदों। बे नायदिंनाय हाबाफारियावनो जोंहा साफ्रोमबो बेंटल सेरफां प्राइमारि कमिटिनि साफ्रोमबो मेम्बारफ्रा दंजोबो आरो बेखौ लानानैनो जों नायदिंनाय जादों आरो। दा बे न'आ दिनै जों नुबाय, नैबे मा नाम न' मालिकखौ गोसोआव गैला आङो, दयानि न'आ जाफुंबाय आरो दयानि न'आव जोङो दिनै नायफैनानै मोजां मोनबाय, गोजोनबाय आरो गोजोननायखौ लानानैनो जोङो नैबे नायदिंनाय हाबाफारिखौ लादों आरो। माबायदि परिबेसाव दं दा माखासे न'फोरा? माखासे परिबेसा माने जोंनि गेजेराव जोंहा फार्स्ट लिस्टआ मथा मथि 90% बारबाय कमप्लिट जानाया, ओमफ्राय सेकेन्ड लिस्टआबो मथा मथि 60नि एबाबाव थांबाय, ओमफ्राय थार्ड लिस्टआबो सोरबाया जानानै माने लिंथासिम थांबावबाय। माखासेया माने एसे सोरबाया माबा दं, गाहायाव दं, दाबो माबा जोबाखै। खिन्थु सेकेन्ड लिस्टखौबो जोङो फार्स्ट लिस्ट सेकेन्ड लिस्टआ जोङो बावैसोनि गेजेराव कमप्लिट देखायनो हासिगोन आरो। जायफ्रा लुगासिनो दं बिथांमोनखौ मावफुंजोबनो थाखाय नोंथांमोना माबायदि दायथ' लागोन? जायफ्रा लुगासिनो दं बिथांमोनखौ जोङो नैबे जानुवारिनि डिसेम्बर लास्टखौ जोङो टाइमखौ होदों। दा डिसेम्बर लास्ट गेजेराव फार्स्ट लिस्टआ जायना एसे थाबथादों, गंनैसो दं, बेखौ डिसेम्बरनि गेजेराव कमप्लिट खालामनांगौ। सेकेन्डखौबो जानुवारिनि 15नि गेजेराव कमप्लिट खालामनांगौ होननानै जों दायथ' होदों आरो। बेंटल सेरफां हिसाबै 90%आ जाजोब्बाय? 90%, 90%, 92% होनजाबावो जोङो, बोरैबाबा 96बो लाजाबावो जोंनि लुनायनि माबाफारिया, मावफुंनाया। दा बेनि थाखायनो जोङो बेंटल सेरफां प्राइमारिनि जानानै साफ्रोमबो नायगिरि, जोंनि मेम्बार कमिटिनि गासिबो दैदेनगिरि नोंथांमोनखौ जोङो नैबे नायफैनाय हाबाफारियाव बाहागो लानायनि थाखाय आङो आंनि फारसेनिफ्राय गोजोननायखौ जासिदों। आङो न'आलाय मोजां जाबाय। दा आं बिटिआर सरकारनिफ्राय आङो न' गंसे मोनदोंमोन। दा आंनि न'आ मोजां जाबाय। बिनि थाखायनो आङो सार ब्रह्म बर'खौबो आं धन्यबाद होयो। मेम्बारा सोरमोन नोंथां? मेम्बारा मलेन बसुमतारी। मोजाङै मावफुंना होदों? मोजाङै मावफुंना होबाय, औ। बिनि थाखायनो आङो गोजोननाय मोनबाय। सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैना थानायफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। गावनि देहानि सानाय सुनायखौ लानानै दुखुआव थानो गोनां गैला। जुदि नोंथाङा सानाय सुनाय दंब्ला जिंगासिनांगौनि गोनांथि गैया। नंगौ, चिरां जिल्लानि बेंटल गेट चापागुरियाव थानाय SI निउर'थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो देहानि सानाय सुनायखौ फाहामथाय लानो हागोन। बे सेन्टाराव सिं सानाय, आफादावरि सानाय, मोदोम जरा सानाय, आइजोफोरनि जेंना, खर' सानाय बायदि बायदि रोखोमनि बेरामखौ फाहामथाय होनाय जायो। बे SI निउर'थेरापि सेन्टाराव बेरामिया थानानै फाहामथाय लानो हानायनिबो सुबिदा दङ। नोंथाङा SI निउर'थेरापि सेन्टाराव फाहामथाय लानो गोसो दंब्ला नैबे जानबुं नम्बर 7620160459 नङाब्ला 9476977956 आव थोंजों सुलाद लानो हागोन।